Sapagurinifराय Malibitaसिम थांनाय लामाखौ थाबैनो बानायनांगौ construction no rest BPF long live जोंनि जे धरना लाखिनाय बे धरना लाखिनाय खारना जाहैबाय जोंनि जे बे निसिमा हालामाव मोनसेल' जितु मेन लामा बे लामाया सापागुरि टु मालिबिटा भुटान बर्डार जितु लामा बे लामानि कन्डिशना एखेबारे गाज्रि जाबाय आरो बेवहाय हान्था मेला खालामनायाव दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफोरा जथेस्थ' खस्थ' भुगिनांगासिनो दङ जे बिसेसकै एक नाम्बाराव फरायसाफोर बे फरायसाफोरा बे लामायाव जेब्लानाखि स्कुलाव बे लामाजों स्कुलफोराव थाङो अब्ला बेवहाय डाम्पार लोगो मोननानै जथेस्थ' हाद्रि जानांनानै बेसाफोर सोरबाबा आराम साजायनानै फैनाय देलायनानै फैनायफ्रा हाद्रि जानानै एखेबारे फुद्रुन जानाङो आरो माब्लाबा बिदिनो गगा मोनो माब्लाबा लोमजानाङो बेबायदि खस्थ' जानांगासिनो दङ आरो जोंनि बे ओनसोलनि सोरबा डेलिभारि केस सोरबा सिरियास जब्रा जानाय बेखौ जोङो आधा घन्टाजों जुदि हस्पिटालाव सहैहोनो हायोब्ला बे पेसेन्टआ बासायो किन्तु नाथाय जोङो बे आधा घन्टानि जायगायाव जोङो 1.5 घन्टा जों दिनै जोंनि ओनसोलफोरनिफ्राय मालिबिटानिफ्राय जोंनि बङाइगाव हस्पिटालाव लाङोब्ला दिनै 1.5 घन्टा जों सम हगारनाङो बेवहाय समाव जोंनि बे ओनसोलनि सोरबा डेलिभारि केस सोरबा सिरियास बेमारिफोरा दिनै थैनो गोनांबो जानांनानै दङ आरो बे ओनसोलाव बे लामाजों लाइसेन्सआव बाइक सालायग्राब्लाबो दिनै बाइक सालायना डेलि आहा जाहा खालामनाया दिनै गोबां व्यक्तिफोरा दिनै सिंनि बेमार दिनै जानानै सिं सानाय बेमार जानो गोनां जादों दा बेनिखायनो दिनै जोङो खावलायनो सानदों निसिमा ब्लक बिपिएफ थोरोबनिफ्राय जे बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा बे लामाखौ नैबे दैज्लांनि सिगां रिपेयारिं खालामनांगौ गोख्रैनो नङाब्ला जोङो आरोबाव बिनिफ्राय रासिन जोङो बे लामायाव जथेनानै जोङो आरोबाव प्रतिबाद खालामनो गोनां जागोन बे लामा गाज्रि जानायनि गुबै जाहोना माबे एक नाम्बाराव जाहैबाय बे लामाजों गोबां डाम्पार खारो जे बेहाय मोनथाम मोनब्रैसो क्वारि दङ बे लामानि सिगाङाव बेजोंहाय अन्थाइ अभारलडिं लानानै खारनायावनो बे लामाया गोख्रै गाज्रि जाबाय थायो बे आसपास क्वारिफोर दं नामा क्वारियाथ' मोनब्रैसो दङ बिनि सब माने गारिया बे लामाजों खारनाय बे लामाजों खारो गनायजानायबो दं गनायजायैबो दङ सरकारनिफ्राय टेन्डार जायै अबैध भाबै सोलिनायबो दङ दा बेखौ आङो खावलायनो सानदों जोङो चिरां डिआफ आरो जोङो आमथिखा खैलामैला रेन्जनि जाय बिगोमाफोर रेन्जार बिथांखौ आं खावलायनो सानदों जे जायफोरा दिनैसिमबो अबैध भाबै क्वारि सालायनानैहाय दिनै सालायगासिनो दं बेखौ बेबस्था लानांगौ आरो सरकारा बेखौहाय हमनांगौ बेखौ आं दिनै निसिमा ब्लक बिपिएफनि जानानै आं खावलायनो थाबाय डाम्पार खारनायनि जाहोनाव माब्लाबाफोर जाब्रबथायफोर जाबाय नामा नोंथांमोननि जायगायाव जाबाय बिदिनो एक्सिडेन्ट जानानै सोरबाबा आथिं बायबाय आखाइ बायबाय